तो हेलो गाइस वेलकम बैक एन आंनि मोनसे गोदान भिडिअ गासैबो हरनाय जाफिनलायबाय माने ब्लग भिडिअ बनायनि थाखाय माने मोखांखौनो देखायनो लाजिग्रा जाबाय आरो ना गोबावनिफ्राय ब्लग लाबोबाय थाग्रा जादों नालाय मोखां देखायनो बिराद लाजिग्रा जाबाय माने ओमफ्राय गासैनिसिमबो सिगाङावनो थेंक इउ स' माच आरो ना मेलेम गला 3.0 खौ इमान नोंथांमोना अननाय होनायनि थाखाय जोबोद साबायखर नाथाय जेसेबां एक्सपेक्ट खालामदोंमोन बेसेबां अननायखौ मोनदिया आरो ना होमबाबो जेसेबां मोनबाय बेनो काफि गासैनिसिमबो थेंक इउ स' माच माने ब्लग भिडिअखौ माबोरै लाबोगोन माबोरै लाबा माने खुगाखौनो बारा माने रायज्लायनो रोङा जालायलांदों आरो ना बेफोरबायदि ओमफ्राय फंबाय सासे होननाया माने ब्रेकआप जानायनि गाबगासिनोमोन आरो आं दासो बुरखायनानै सिरि दोनदों नङाबा गाबबाय थादोंमोन गाबनांला जाबाय जाम्बा ओमफ्राय लोगोफोर मेलेम गला 3.0 आथ' आं सिगाङाव डिलिट खालामना होग्रोबाय आरो ना सिगाङावथ' अन्थाइ बिखा फैनो गोनांमोन नाथाय अन्थाइ बिखाया फैदिया एबार अन्थाइ बिखाया फैसिगोन थाबैनो नैबे मानाव नङा नेक्स्ट मानाव फैगोन एसे स्पेसियेल जागोन इयो बांसिन मोजांसिन जागोन आरो ना मानो होनबा एबार सिख्ला थादेरगोन नालाय एबार मोजां जागोन मेलेम गला 3.0 खौ मानो थाखाय मोजां मोनदों होनबाथाय मानो होनबाथाय मोनसेबो नेगेटिभ कमेन्ट फैयाखै बेनि थाखाय मोजां मोनदों आरो ना मानो होनबा नोंथांमोना इमान दिननिफ्राय एक्साइटेड थाबाय थाखादोंमोन नालाय ओमफ्राय आरो कमेन्टबो मोजां नुनानै गोसोबो गोजोननाय मोनदों आरो आंबो आपल'ड खालामनानै जेनेबा इमान गोबावनि उनाव खमसे खम 2 बोसोरनि उनाव मोनसे रेप सं लाबोफिनदो गोजोननाय मोनदों आरो ना गोसोखौ मानो होनबा एसे फिलाव फैदो आरो ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअ'बो जिमान हाय कमेन्ट खालामबानो जाबाय आरो ना बे भिडिअ जिमान हाय कमेन्ट खालामबानो जाबाय मानो होनबाथाय बे भिडिअनि कमेन्टखौ पिकआप खालामनानै आं नोंथांमोननो रिसार्ज होनानै हरगोन आरो ना बाराथ' सोना हरनो हानाय नङा 300 टाकानि रिसार्ज सोना होगोन ओमफ्राय लोगोसे जायनाव इउटुब चेनेल दं ना बेनि चेनेलखौबो आंनि चेनेलाव प्रम'सन खालामना होगोन आरो ना ओमफ्राय लोगोसे 300 टाकानि रिसार्ज सोना होगोन आरो 300 टाका दै आं उनाव बारा बिबा जानाय नङा कमेन्ट खालामबानो जाबाय बे भिडिअ आंनि भिडिअ इडिट खालामग्रा आरो केमेरामेना इनो आइ बुं लाजिलाय बेनो दै ओमफ्राय मानसिया माने गावनि टेलेन्टखौ खिन्थिया आरो ना बिराद लाजियो आरो इयो आरो दा समबो जाबाय मोनाबायबो आरो ना ओमफ्राय दसेनो नोंथांमोननि सिगाङाव नुजानायाथ' जाखायाखै नालाय बांसिनानो बेनिखायनो माने नुजानो होनना दिनै फैबाय आरो ना मोखां देखायनो आन्था फैबाय मानो होनबा ब्लग भिडिअ बानायनो बिराद लाजिग्रा जाबाय दे मा बुंबावनो आरो सम बिदिनो मोना बेरायनो गोनां जायो आरो ना एकदमबारे थान्दानो दुगै लोमै बेरायनो मोजां मोनो आरो ना खानायाबो आंना मोजाङै रानाखै फैनायनि माबा लोखि आरो ना दिनै बेरायनोबो फैबाय आरो अखाफोर गोरलैबो नुबाय आरो दै लोगोफोर जुमबोबाबो नुनाय नङा खोमा ओइ नै नुबाय नै अखाफोर गोरलै मोनाबायबो ना न'आव थांबाय थानोसै दानाबा माथो खालामबाय थानो बरिं आरो माइ गायनायथ' दा जोबाखै स्टार्टिंल'सो जादों बबे जायगायावथ' स्टार्टिंल'सो जादों सोर माइ गायदों आरो सोरबा न'आव माइ गायदों खोन्थाहरबानो जाबाय आरो माला जोबगोन बायदि आरो ना मानो होनबाथाय आङो माने बिराद माबा दै खामानि गैया माने आङो जेरावबो माने हालेवनोबो रोङा आलिबो दाननो रोङा मा खालामना जागोन मिथिला आरो साख्रिबोथ' गैखाया ओरैनो नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आरो ना सोरनो माने सोरनो नांगौ आरो ना रिसार्चखौ सोरबा सासेल' मोनगोन आरो ना मोननाय नङा बारा सासेल'सो मोनगोन 300 टाका रिसार्चखौ सोर नांगौ कमेन्ट हरबानो जाबाय नोंथांमोना आरो लोगोसे आं इउटुब चेनेल दंबाथाय इउटुब चेनेलखौ प्रम'सन खालामना होगोन आरो दै सिन्था खालामना सापर्ट खालामगोन जाना काला बुन्दियाबो देरबाय आरो ना आरो एसे देरबाबा फानजासिगोन इयो जिंखा खानो होनना फैदो आरो ना जिंखायानो थाइसेल' माने नै खानोसै बेखौनो आंखौ दा जिबायदि बुंहरगासिनो मानसिफोरा कमेन्टआव हरो नोंथांमोना जुदि सासे बिफाबा ना जाय कमेन्ट हरदो आं मोनसे बाथ्रा बुंनि बिफाया मालाबाबो गिखौ बादुरा जाया आरो गिखौबो जाया आरोना नों मानो भिडिअ बानायबाय थायो इमान भिडिअ बानायबाय थायो नोंना जुदि इमान अननाय दंबाथाय नोङो लानानै फै बिफा जानानै आंनाव मोन्थायदों आं बेखौ मिथिखायो आं बिफा जानानै आं मोन्थायदों आंनि फिसाखौ आं मानो थाखाय लायनो हाया बेबो मोनसे रिजन दङ लायनो थाखाय रावबो आंखौ बादाबो खालामनो हाया आरो हमथानोबो हाया आंनि फिसाखौ आं आरामसे लायनो हायो नाथाय लायनो हायिनिबोथ' खोथा थागोन ना मानि थाखाय लायनो थाखाय मानि थाखाय भिडिअ बानायबाय थादों बेनिबो मोनसे खोथा दं ना नोंसोरो गुदि मिथिया बिजौ मिथिया ओरैनो कमेन्ट हरबाय थायो आरे आंखौ गिखौ बादुरा बायदि नुयो नामा आं इमान गिखौ बादुरा नङा मिथिबाय आङो आंनि फिसानि थाखाय बे बुहुमखौनो सावजोबगोन आं बेफोरबायदि बिफा आं मिथिबाय आरो जेसेबां आंनि फिसाजोखौ अना आरो मिथिखायो बयबो गावनि गथ'खौ अनखायो बे बुहुमाव बिमा बिफाया गावनि फिसाखौ अनि रावबो गैया एबारनिफ्राय न' कमिटमेन्ट आरो ना डाइरेक्ट एक्सन जागोन नुबाय थाबानो जाबाय इलिगेल एक्सन नोंथांमोना इमान बुंगासिनो ना आंनिबो मोनसे खोथा थायोब्ला आंनिबो पार्सनेल खोथा थायो आंनि पार्सनेलाव नोंसोर इनभल्भ जानो मानो नोंसोरनाव जेबो मोन्थाय गैया पावार गैया मिथिबाय नोंसोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो भिडिअखौ मोजाङै नायबाय था आं अनलि फर हेटार्सफोरनि थाखायल' बुंदों आरो ना गासैखौबो बुङाखै आङो
जाय बेफोरबायदि खोथा बुंहरदों ना जाय बेफोरबायदि खोथा बुंहरदों जेनेबा आं बिखौ बादुरा बुरबक सैमा मोसौ नों गावनि फिसाखौ लायनो हाया ना बेफोरबायदि नङालै आंनि बिखानिफ्राय आंनि फिसाखौ सेना लांदोंमोन ना बिमाया आंनि हिन्जावा बेनि फिलिंसखौ आं मिथिहोनो बुजिखाबाय खोमा बेबो मोनगोन सासे बिफानि अननाया मा आरो सासे गथ'खौ माबोरै बिफाया अनो फिलिंसखौ उनाव गाव मिथिगोन गाव फिल खालामगोन सासे फिसाखौ सेनानै लांबाथाय गोसोनिफ्राय आं बेखौ फिल खालामहोनो गोसो माने दै बेनिखायनो आं सिरि थागासिनो एबारनिफ्राय जेबो रेहाय गैला डाइरेक्ट एक्सन डाइरेक्ट वार्निं गैला आरोना आंनि गोसोखौ माबोरै हमथाना दङ आंसो मिथिगोलै लोगोफोर गोसोखौ माबोरै हमथाना दङ गोसोखांबाबोलाय माथो जानो ना मिथिखायो दा गोसोखांबाबोथ' खाथियाव गैयाना आरो गोसोखांबाबोथ' गासैबो खामानिखौ मावजोबनो हाया डाइरेक्ट जाय हरखाबै खामानि मावोना साना हवा बेखौ मुर्खसो होनना बुङो बे समाजाव दा जाय आरो सिरि लासै जुदि साइलेन्ट थानानै मावोना बेसो मोसाबा मासे सिंहआबो ना जेब्ला सिखार खालामनो नागिरो जेब्ला सिखार खालामनो सानो आरोना साइलेन्ट थायोबो हाग्रानि राजा जालायनानै बेसोरनो जुदि सिरि थानानै जुदि गावनि सिखारखौ पुरा पारफेक्टलि खालामो होमबा आंबो साइलेन्ट थानानै आंनि सिखारखौ मानो सिंखा खाना लानोसै बोरायबाय नामालै बोरायबायथ' बोरायबायानो एसे बोरायबाय नै खानानै लाबोबाय आरोना थाइथामल'सो मोनदो बारा गैया दोननोसै दा सिगाङावथ' अननाय देखायगासिनोमोन सिगाङावथ' ओरैबायदि मेथाइ माने प्यार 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 हुखा बार मोनना एबा नङा प्यार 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 आप शेर का शिकार एबार नोंथांमोना नुसिगोन सासे रियेल बिफानि अननाया मा आरो बोलोआ मा सोलोआ मा स' लोगोफोर बे टपिकनि सोमोन्दै आं बारा रायज्लायबाय थानो गोसो गैला बाय भिडिअखौ जेसेबां शेयार खालामना होबानो जाबाय आरो 50K नि खाथियाव थांगासिनो बयबो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बाय लाभ इउ